खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दासान्दि बिसायख'थिया जेसेबांनो खाथि सफैदों एसेबांनो गावबा गाव राजखान्थि हान्जाया बिसायख'थियाव देरहासारनांगौनि थाखाय जानजि खाफ्रानायखौ नुनो मोननाय जादों। बिसायख'थिखौ नोजोर बोनानै भेरगाव बियाबाव BPF दोलोनि गेदेर कार रेलि जानानै थाङो। बे गेदेर कार रेलियाव गोबां BPF दोलोखौ अनसायग्रा सोद्रोमाफोरखौ नुनो मोननाय जादों आरो बेनि अनगायैबो बे गेदेर कार रेलियाव बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि फावखुंगुरफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बेराफारसेथिं जानो गोनां बिधानसभा बिसायख'थियाव उदालगुरियाव मोनब्रै आफादा BPF एबा NDनि बिजाथिखौ बरायदों। फैगौ बिसायख'थियाव NDनि बिजाथिखौ उदाङै मदद होनो थाखाय फोसावबाय। बारग' NDFBनिफ्राय लानानै NLFB सारेन्डार आरो IPWआ BPF दोलोखौ बरायदों आरो बेनि अनगायैबो बिथांमोना 15 दाबिफोरखौ लानानै गोसोखां बिलाइबो गथायदों। लामा जाब्रबथायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा। खौरां मोननाय बादिब्ला धेमाजिनि सिमेन्टसापरि RBC बर' गामिनि सन्तोष बसुमतारी मुंनि सासे सुबुङा हरनि 15:30 रिंगासो समाव न'निफ्राय स्कुटिजों ओंखारबोदोंमोन, नाथाय लामाजों थांबाय थानाय समावनो हरखाब सोरबा सिनायनो हायै सुबुङा स्कुटिजों सौख्रांलांनायनि जाहोनाव हरनि 11 रिंगायाव जाब्रबथायजों जिउ खहा जायो। नाथाय जाब्रबथाय खालामग्रा सुबुंखौ हरनि खोमसिया साग्लोबनायनि थाखाय सिनायथिनो हानाय जायाखै। मणिपुरनि चुराचान्दपुर जिल्लायाव जवानफोरनि गंसे रैखाथि गोनां गारिखौ गाग्लोबनानै अर सावनानै होनाय हिंसायारि जाथायजों लोब्बा थानाय गासै 5 सुबुंखौ एरेस्ट खालामदों। बे हिंसायारि जाथाया मणिपुरनि चुराचान्दपुर जिल्लानि तुइबं हाथायाव सोमजिदोंमोन। बे हिंसायारि गाग्लोबनाय जाथाया ओनसोलावनो मोनसे दुंहाव थासारि सोमजिहोदों। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला बे गाग्लोबनाय समाव रैखाथि गोनां गारिया अर सावनानै होनायनि जाहोनाव गाज्रि खामनानै सेवहांगार जायो। बेजों लोगोसेनो बे गारियाव थानाय सानैसो रैखाथि होग्रा सुबुंफ्राबो गोब्राब जोखोम जादों। बे जाथायनि दायनिगिरि गासै 5 फारियै लुनमालसाम सेहलेब, हाउमिनलियान किपगेन, खायगौलियान हाउकिप, कुपगौलेन खंसाय मुंनि 5 सुबुंखौ हमदों होननानै पुलिसआ मिथिहोदों आरो बे हिंसायारि जाथायजों सोमोन्दो थाबावनाय सुबुंफोरखौ संदाननाय खामानिया जागायगासिनो दङ होननानैबो मिथिहोदों। बशिष्ट PSनि EGPDनि मोनसे हानजाया गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों कयनाधरा मुंनि मोनसे जायगायाव गंसे उन्दै I-20 गारिजों लोगोसे गाज्रि मुगैथाव जाथायजों सोमोन्दो थानाय 3 दुथां सुबुंफोरखौ एरेस्ट खालामदों। बे 3 दुथांखौ मणिपुरनि थौबालनि थागिरि मद हादाउल्ला 43 बोसोर बैसोनि, मद याकुब 39 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेखौ मद जामिर 28 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि बे 3 दुथां सुबुंफोरा ड्राग्स फालांगि खालामनायजों लोगोसे गुबुन गुबुन गाज्रि खामानियाव फालांगि एबा सोमोन्दो थानाय थांखिजों गुवाहाटीसिम फैदोंमोन होननानै पुलिसआ मिथिहोदों। बिसोरनिफ्राय पुलिसआ गंसे गोजा गाबनि हुन्डाइ I-20 आरो नंखाय नाम्बार प्लेट गोनां गारिखौ हमनो हानायजों लोगोसे 3 मबाइल फनबो बोखांनो हादों। जिनाहारि खालामनो नाजानायनि अजदाव सासे सोरखारि डक्टरखौ सासपेन्ड खालामबाय। मिथिनो हानाय बादिब्ला प्रागज्यतिसपुर मेडिकेल कलेजनि फाहामगिरि डक्टर दीपज्योति डेकाखौ गावनि लोगो मावथि आरो फरायसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि अजदाव साख्रिनिफ्राय बोख्लायबाय एबा सासपेन्ड खालामबाय होननानै खौरां मोननाय जादों। आसाम पुलिसनि मोनसे गोख्रों सिग्रोमनाय। बाक्सानि गसाइगावआव पुलिसआ ड्राग्सनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों सालबारि आरो आनन्द बाजार पुलिसआ जथाय सिग्रोमनायनि गेजेरजों सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। खाजानाय सुबुंखौ बजरुल हक आरो बिनिफ्राय 4 ड्राग्सजों आबुं कन्टेनार आरो 10 खालि कन्टेनारजों लोगोसे गंसे मबाइल फनजों नगद रांबो बोखांनो हादों। बालाजान तिनालि कालीफुख्रि बासुगाव थांनाय जे लामा, बे लामाखौ आं आसाम माला होदोंमोन। बासुगाव माने ब्रिज जासिगौमोन, नाथाय BPFआ सरकार दानाय लोगो लोगो 8 तारिख नभेम्बराव होखानाय जे फोसावखानाय जि टेन्डार, बे टेन्डारखौ केन्सेल खालामनानै चिपखाय महामाया लामायाव बिथांमोना लांबाय। ओंखायनो कालीफुख्रिनि रायजो राजाफ्रा पार्टि बास जाजासे बिथांमोना कालीफुख्रियाव धरना होदोंमोन। खौरां बिजोङाव बाथ्रा बुंदों, चिफ मिनिस्टारखौ खावलायदों सिउलि महिलारिनाव बोरै थांनो होनदों रायजो राजाफ्रा। बेनो चिफनि हिनजाव, चिफआनो एपइन्टमेन्ट होखाया रायजो राजाफोरखौ लोगो हमा, गेटखौनो खेवना होआ आरो बे न'आवनो जुदि सासे MLA थाबावबा माबोरै जानो हागौ। बिथांमोना ओंखायनो गिदों। ओंखायनो दिनै बिथांमोना भट होनो रावबो राजि नङा रायजो राजाफ्रा। जोंनि पार्टियाथ' पार्टि दंखायो आरो साधारन रायजो राजाफ्रा दिनै बिथांमोना थांखि लादों जे जों बेबायदि भट होआ, जायखौ थांबा सब समाय लोगो मोनो। मानोना सिउलि महिलारिया बुंदों सप्तायाव आं खनसे रायजो राजाफोरखौ लोगो हमगोन। सप्तायावसो खनसे लोगो हमोबा बाखि 6 दिननि जेंनाखौ सोर सुस्रांनो? दा बिनिखायनो बिथांमोना गिख्रंदों आरो बिथांमोना बुंदों जों बेबायदिनो भट होआ, जों नोंनो भट होगोन होननानै रायजो राजाफ्रा ओंखारदों।